नेनो मोननै जाखांगुलायबाय आं हालौगासिनो हाय एभ्रिवान नोंथांमोनखौ जोंनि बे दा बड' कापल इउट्युब चेनेलाव बयखौबो बरायहरनाय जाबाय थ' बिदिब्ला नोंथांमोना जोंनि भिडिअखौ जोबजासे नायलांदो हालौगासिनो दब्लाय बेसे हाखोलाय दब्लायसे दब्लायनै दब्लायथाम दब्लायब्रै दब्लायबा दब्लायबा हाबाय दायो जुखाम रुना लाबोदों आङो Nalakya ses. Oh no! Lại mình chưa ra đây. Nè mình lấy ra khăn lấy bạn. Aysır. Aysır, sen nesin o bunu bekçi? Bab! İçin lele o bay. Halu badul lot ba? Enggak mati. Mabri mendang halu nang nanay. Mendang ya. Aysır ani wanum terayu. क्या बोला तूने? Mudam sabi ba ma? Muy syubrayim. Good. Ne lekor? Asura lo samura le jazba. Halunani. No. Abzansli. Bakın sağ. Munasa. Aysır. Oरै गंलाय खर'खौ नाय नों खर'खौ गंलाय ओरै गंलाय नों खर'खौ आयु बासिबावबाय मोनलोंनायखाय